सासे बिहावा बिहामजोखौ बरनाम खालामनाय जाथाय बियो मिस्टार। हेलौ गाइस, बिराद गरम जादों दा आसामाव। आयु नै दैदेननाबो हिनजावा गुबुनजों मालाबानो जालायलायनानै दंनो। ओमफ्राय नै दा गारलायनायनि माबा बाथारबाय माबाय होननानै गुबुन हौवाजों थांसिगोन आरो बियो। दा हौवाया जेल जाबाय नालाय बै सिगांनि अबे रुमाव लानानै थांदों बे? आं खोनाबाय, जेबो दावरावबो खालाम। हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। आंनि मिस्टार जौ फाग्ला इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन। आं दा मोनसे खोथा लानानै फैदों। मारै कमेडियाननि बिसिया गुबुनजों बरनाम जानाय भिडिअ' दा भाइरेल जानानै थांगासिनो दं। गावनि अबे रुमाव लानानै थांदों बे? आं खोनाबाय, जेबो दावरावबो खालामनाङा, जेबो होना। जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों स्रोबसो गारलायखागोन। आं खोन्थाजोबगोन, जेबो नङा, फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो। आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आङो बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो। ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब, फिसा गाव बिहामजो लिङो, बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो। जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा? आं ओंखायनो बे सन्देहआव रागा जोंनानै रायदों, नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दा नायो आंखौ नायफैनाय, इसिग्राब नायफैनाङा, जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव। ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया? दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव। बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो? बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै, हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो? बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा, आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं, क'क्राझारावहाय। मोजाङै बेवहाय आं माबा लागोन, स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव। आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा, जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा, आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन, बेनि उनावहाय बिसास गैया, बुंहरलाबायो, खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों, बेखौ सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय। आंथ' रुमखौ मिथिखागौ, बबे जायगायाव थाङा। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला, डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं। इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट, इउपिआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं, गाज्रि दामोन, आं बिदिखौ सुखुवा, डाइरेक्टखा। सासे एथ' जाहा मेला जाना, आरो बेल' नंबावालै, आं बेखौ जेबो सानबावलामोन। ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों। होमबा सानना नायदो नोङो। पुलिसजों आं थांबाय, गग्रोमोना थांबाय, बेफोरबायदि खोन्थाहरबाय। नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लि लेंहरदोंमोन, बे आंनि फन हमाखै। नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं। होमबा बे फैसाखौ अबेहाय बाहायखो बे? सानना नायलाय नों। फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया, बहा गारो आंबो मिथिया, बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा, मिथिनायालाय। ओमफ्राय बोरैथो एकदम खर्स जाथारलायखो बेहालाय? सोरो? बेहा? सोर बियो? जोंना? मिथियालां, ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों, माबा जादों, एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो। आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ। मा मोननायनि आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ, मा मोनजानायनि मा मानो बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों। बेरायनो लेंहरनाय, माबा लेंहरनाय। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो? खिबु बिबाय थायोनोब्रा, औ। डाइरेक्टखा। बिदिनोखा, जोंनि गामियावबो ना, गामिनि दावराव जानायावबो ना, बिदिनो जादोंना। आं ओरैनो हगारालै, आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा। गवा बे ओरैनो, आं होनखायो आंथ' माबा लागोन, डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं। फैसाखौ आं गारखाबाय, आंना मेरला फैसा थांखाबाय, होमबाबो आं लाखागोन आं। स्टेटमेन्ट खालामगोन आं, बेसेबां फैसा खारथों। होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया। गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो? मोननांगौ जेबो दायथ' गैथारला। आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय। फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला।
आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारखोमाना थानो हाया बेलाय। आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो। माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ, मालायखौबो एरना होयो बे माथो। आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय। बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन। बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना, आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो। आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं। एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं। डाइरेक्ट दारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना। मा होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो, आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा, आं बायो बिदिबा। आं होनथारोना बे दैदेना मा नायजानि स्कुटिखौ गालांखो, बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गावनि। आं गालाङाखै स्कुटिखौ, आं गालाङाखै गावनो होलायफना। आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो, नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय। मा नायजानि स्कुटि, आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो, नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो, गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै, बे गावसोर बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयैखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन। ओमफ्राय डाइरेक्टबो होननो हायाना, आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै, एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ, एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ, अनेक बुंना होदों। बेसेल' नङा, सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो, अनेक खालामोनो आङो। अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसिखौनो लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा। खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन, जेबो नङा। नङा होननाया बेयो। आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं, सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबगोन जायगाखौ बबे जायगायाव लाङा। आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ। आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरा, जेबो नागिरला, आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैखाया, मोनथिजोबखायो थगायदों होननाया। जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों, बे मानसिखौ आं लानानै थांगोन, जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो, बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। बेखौ आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिन्थानो रोंखादों आं, ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना, बैबारावहाय नों फन हरदोंमोन, नोङो थगायलायथारो बे समाव, होनब्ला भुटानाव थांदोंब्रा। भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो, सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो, जौ लोंनानै फैसा सारलायलायो। गारिया बे आदानिनो, थगायनो हाया। बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया। सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया, खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि। डिस्क' होननाय दं, डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय। ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों। मा खालामा बेलाय, फिसाज्ला होननानै मिथिगौ नों। बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला, आं फिसा सानैखौ लानोसै, गाव माबायदि जायो इन्जय खालामो, लाख थाखायाव गाव उन्दुयो गावनि गोसोसै। आङो खोन्थायामोनलै मामा, आं मिथिजोबोमोन, आं जेबो खोन्थायामोन। ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों। मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो, ओंखायनो आङो हिनजावखौ लिंहरदों। आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन, रायज्लायफैथों, साखि जाथों होनना बुंबाय आं। ओमफ्राय हृदयाबो फैथों, नंगौना नङा कनफ्रम खालामथों, बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं। बबावहाय थानो हानोबाल, थाया बे बोरायजासे थाया बियो। बिदिखौ नागारखाया।
नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै होननानै। आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मोनथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों हृदयजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ लांफादो आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय SMS गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा आं कर्टआव साइन होलाय लायनोसै ओरैबायदि सिनायगो आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो ओरैखम केस होबा मा जागोन एरखम केस होबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा सानै ना साथाम दं हिनजावफोर होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय बिदि मिथियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयौ सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो आं होननाया हौवाजों हौवा खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय बिसोर खोन्थाहरसै आंनो ओरैबायदिनो फिसाया ओरैबायदि रान्दिफोरजोंबो माजोंबो सेस खिथाजोबोमोन बियो आं खोन्थानाया नंखाय नङा आंनो थैथों सानोमोन आरो गारिजों सौग्रावनानै थैथों आं थगायदोंब्ला आरो गाव नङा होनोब्ला आं थांगोन गसंहैगोन आं बुंना होजोबगोन आं आरो मानसिखौबो लेंहरगोन आं डाइरेक्टखा बिदि आरो बियो आंनो गारिजों सौग्रावनानै थैथों दाहायनो आं थगायदोंब्ला डाइरेक्टखा थगाया आंनावहाय माबाखा बे नै आइया मबाइल माबा लांनो नागिरदों देलाय आंनि नाम्बारखौ लालाय औ दे आरो नङाबा र' आं बुनि औ फिसायानो फेसबुकआव हगारनानै होदों दा फेसबुकआव अनेक मानसिफ्रानो नुखाबाय जानांगौ दा गावबो गुन्दा आंबो बेफोरबायदि जागोन होननानै खालामखो ना माखो हिनजावा गुबुन हौवाजों मिस्टार दैदेन बर'नि हिनजाव कमेडियान बिथाङा गान सर्ट मुभि खालामो गायो मारैहाय बेफोरबायदि जाखो रावबो बुजिस'नो मोना दा हिनजावा फिसाय जेलाव थाहैनायावनो दान्दिसे गुबुनजों गोसोब्रबनानै बेफोरबायदि बरनाम जानाय दा ससियेल मिडियायाव बिराद भाइरेल जागासिनो दङ भिडिअखौ खोनासंलांबानो जाबाय गाइसमोन नायलां जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा थाखा नांलायनाय फैसा नांलायनाय बेफोरबायदि आपस जालायनाय जागासिनो दङ दा गाव बुंनानै लादों आरोखि बालन्दा जासिगोन आं बेफोरबायदि जासिगोन आं दैदेनाहाय ब्र'आ नायलां भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर